आयौ नै हासार लाबोदों न' खाथियावनो थेलाबसे मोनबोखो खय थेला हयसे बुंगो हा सात थेलाया बेसेल' बेलाय सोबाय नामा बेयाव सोबाय आयौ मनायाबो बहाय मोननाय जाखो एफा गिदिर बे मनाखौ बहाय मोननाय माइ दोनग्राना आयौ हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो ब्रेकफास्ट खालामनो थाखायनो किचेनाव दंफैयोलाय ओमफ्रायहाय दिनै आरोबाव आङो थांनाय जायासै माने स्टुडेन्टसफोरनाव सोंहरदोंमोन आङो माने फैयानो बिसोरो ओमफ्राय बिसोर फैयाबाथ' आंहा थांनानै लस जायो ओमफ्राय बेनि थाखायनो थांनाय जायासैलाय आरोना आङो ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो आङो जागायजेननोसै दा ब्रेकफास्ट खालामनो थाखाय आङो दावदै रुबाय ओमफ्रायहाय माबा जानोसै आरोना नै थाइबें जाग्रोनानै लानोसै आङो ब्रेकफास्ट खालामनायनि सिगांनो ओमफ्राय लोगोफोर आङो ब्रेकफास्टखौ माला खालामो मोनायाव जे जिनिस जायो मोनायाव माने आङो ओंखाम जाखाया ओमफ्राय बेनिफ्राय जायखिजाया जिनिस जायखिजाया जायो आरोना मोनसे सालाद बा मोनसे प्रटिन थानाय मोनसे जेन'बा माबा मैगंफोर जायो आरोना बिदि ओमफ्रायहाय बेनि उनावहाय आङो मोनायाव जायखिजाया 9टानि सिगां जानानै 7टा 8टा 9टा बेफोर जालाबायो मालाबा मालाबा ओमफ्राय 9टानि बारहोआ आरोना 9टानि सिगां जानानैहाय आङो गासै जायखिजाया मिनिमाम 14 थायो 14 आवार्स जायो नङाबा 16 आवार्स आरोना हायोबा जुदि 16 आवार्स थायो माबायाव थाङोबा डिउटियाव थाङोबाथ' आङो हायो ओमफ्रायहाय न'आव थायोबासो माने जानो लुगैबाय थायो ओमफ्राय डिउटियाव थांनाय समावहाय फात्ता मोना उखैदों ना मादों क्लास लानायजों मानायजों फात्ता मोनला नालाय ओमफ्रायहाय उनावहाय क्लास गखांनानै जानाय जायो आरोना बेयाव मिलायो खिन्थु आंहा न'आव थाबासो मिलाया न'आव थाबासो जाया दा जायखिजाया आङो दा 14 आवार्स जासिगोन दां 14 आवार्स जासिगोन ओमफ्रायहाय माबायाखै आरोना 16 आवार्स जानाय नंला दिनै न'आव थानायखाय बिदिनो आंना मालाबा मिलायनो नागिरा मालाबा बिदिनो एखमबाल' बेबायदि फल' खालामनो हायो एखमबा फल' खालामनो हाया आरोबाव मालाबा मा जायो माने एसेल' अजनाव खमायबावदो होमबाथ' आरो रासिन जानला मोनला जालाबायनाय जासिनथारसैलाय आरोना दा दिनै आङो वेटखौ नायाखै बेसेबां जाहोदोंथाय 59 जानानै दङ दां 59 बेबायदि ओमफ्राय मानसिफ्रा सोङोमोन ना बेसेबां होननानैहाय 59 जानानै दङ दा आं जानला मोनला जालाबाथाय आङो बेबायदिनो अजना बारायो आरोना एखमबाथ' बांसिनानो 57 58 बेबायदियाव थायोमोन ओमफ्राय नै एसे जानला मोनला जाबाय ओमफ्राय जासिगोनलाय आरोना ओमफ्राय मोनायाव जुदि रुथि जायोबा ओंखाम जायोबाथाय एकदम बारायखायो साननैजोंनो बेबायदि ओमफ्राय दा आङो जाग्रोना लानोसै लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै बेरे फुंजानि मा जादों आङो मोनसे कमेन्ट फरायनानै बिराद रागा जोंदों दा होना होगोन आं जाग्रोनानै लानि आङो जानाय समाव आङो बेबायदि रागा जोंनाय माबा जोंनाय बेफोरबायदि बाथ्राखौ रायलायनो बायो आरोना ओंखायनो जाखांनानैसो रायलायगोन आङो जाखांनानै नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आङो ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोनजों मोनसे खोथाबो शेयार खालामनो सानदों दा बुंलांबाय थानोसै आङो माने दा जाग्रोनायनि टाइम जाबाय ओमफ्राय बेखौ आङो दा फोरमायलांसै आरोना माने एसे सांग्रां खालामनो थाखाय दा जिहेथु जागासिनो क'क्राझार एरियायावहाय बेनि थाखाय माबायदि सांग्रां जानांगौ बेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो फैदों दा होमबा आङो जाग्रोना लानोसै दे लोगोफोर जानायनि सिगां ब्रेकफास्ट लान्च जायखिजाया डिनार जानायनि सिगां माने बेबायदिखौ जाखाथारो आरोना एखमबा गैथाराबा न'आवनि मुदुमफोरखौनो ओरैनो गोथाङै जायो आङो ओमफ्रायहाय नङाबा गाजर जायो ओमफ्राय थाइबें नङाबा मुदुमफुल जायखिजाया नांथारगौ आरोना आंनो नै दावदैयाबो जाबाय नोंथांमोना बे दावदैखौहाय मोजां जिरनो थाखाय मा खालामो नै आंथ' दै गुसु होनानै दोनो गुसु खालामो होमबा दै गुसु होनानैहाय ओमफ्राय नोंथांमोना माबाफोर खालामबावो नामा बेनि अनगायै जेन'बा गोबाङानो मेरलायानो खालामो बेबायदि दै गुसु होनायखौहाय ओमफ्राय सोरबाफोर माबाफोर आलदा दंबावो नामा मोजां जिरजानानै थाला गानायनि थाखायहाय ओमफ्राय दै गुसु होबाबो गायो आरोना मोजाङैनो बे गुसु जाबाबो आं बिदि खालामो बिराद मोजां जिरजाबायबो दै गुसु होनानै दसेनो जाबायबो आरो जानोसै आंना ब्रेकफास्टआ नै बेनो लाब्रा दङ ओमफ्राय दावदै थाइबेंखौ जाखांखाबाय आङो जाग्रोखाबाय
आङो बे भिडिअखौ नोंथांमोनजोंहाय माने बयबो जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखायहायसो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों क'क्राझार एरियायाव बांसिन केसा सोलिगासिनो दं बे केसाहाय जाय बिराद गिख्रंथावबो जादों आरोना जे सोरनिबा जिउबो खहा जालांदों बेनि गेजेरजोंहाय थ' बेनि थाखाय दुखु मोनदों आङो बिराद माने गाज्रि मोनदों आरोना आंनिनो जोंनिनो एक्स स्टुडेन्ट सासे गथ'आहाय माने ओइ मामा मुंग्राय गदों नोंना बेनि थाखायनो रायलायथेरनो मोनाखै आङो दहायनो होननो सानदोंमोन ओमफ्रायहाय औ औ थारमाने बयबो जाहाथे सांग्रां जायो बेनि थाखाय आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदोंमोन जे जोंनि गेजेराव क'क्राझार एरियायावहाय बांसिन बे केसा सोलिगासिनो दङ ओमफ्राय बेनि थाखाय गिख्रंथाव जानानै फैदों जाहाथे सांग्रां जायो मा जादों बिराद दुखु मोनदों आरोना जे जोंनिनो स्टुडेन्ट सासे गथ'आहाय एक्स स्टुडेन्ट बियो जे रुंसारि जालांबाय बिनि थाखायनो दा बे लोमजानाय बा बे बेमारा एसेबां माने गिख्रंथाव जाथावना नङा थेवबो जोङो मोजां फाहामथाय लायाबा बा सिगाङावनो जुदि जेबो माबा खालामाबा माने जोङो थाल लायाना मालाबा समाव जों सानो दाथ' बिराद सिजन चेन्जआवबो बिराद माबा लोमजायो मायोना दा बेफोराव जों थाल लाफ्लाङा बिदिनि थाखाय जादोंदां बोथोर सोलायनायनि थाखाय जादोंदां मादोंदां होननानै जों गिदिरफोरबाबो उन्दैफोरबाबो जों बिदिनो थायो आरोना दा बेयावहाय जोङो सांग्रां जानांगौ दा मेरला केसानो बिदि सिजननि थाखायबो जायाखै जानो हागौ बेखायनो जोङो मास्टार आरोना डक्टरनाव जोङो थांनांगोन ओरैनो फार्मासिनि मुलि जालाबायनो नाङा जे आंहा मोदोम सादों आं एसे खर' सादों एसे लोमजानाय मोन्दों गोबादों मादों जानो हायाखै मानो हायाखै बेबायदि मोन्दोंब्लाथाय माने डक्टरनाव थांनांगोन ओमफ्राय डक्टरनाव थांनानैहाय जोङो डक्टरा जेबायदि ट्रिटमेन्ट खालामो बा जेबायदि माबा टेस्ट खालामनो थिनगोन बे टेस्टखौहाय जोङो खालामथारनांगोन आरोना ओमफ्राय टेस्ट खालामनायानो मोजां टेस्ट खालामनानैसो जाहाथे ब्लाड टेस्ट खालामनानैसो जोङो मुलिफोरखौ जायो दा बेबायदिनो मेलेरिया केसाहाय दा सोलिगासिनो बांसिन दा बेखायनो गिख्रंथाव आरोना बे मेलेरिया केसाथ' एफाराब माने गिख्रंथाव नङा गोदोनिफ्रायनो जाबोदों नङा होमबा बेबायदि होननानै साननो हागौ मेलेरिया जेबो जाया बियो लोमजानायल' होननानैहाय खिन्थु बेखौनो जुदि मोजां फाहामथाय लायाब्ला माबाया जानो हागौ आरोना बियो जोबोद गिख्रंथाव जानो हागौ बेखायनो जोङो मोजां फाहामथाय लानांगौ ओमफ्राय होबथानायजोंबो बियो जायो जाहाथे जोङो मोजां जेनेबा मुसारिफोर खोंनांगौ उन्दुनायफ्रावहाय उन्दैफोरखौबो बिराद थाल लानांगौ उन्दैफ्राथ' मोनथिया ओमफ्राय जों गिदिरफोराबो बयबो सांग्रां जानांगौ आरोना गिदिर उन्दै बेयाव जेबो गैया बेखायनो बयबो सांग्रां जानायानो मोजां नेटफोर होनांगौ जाहाथे मेरला दाथ' माबा फुनग्रा माबा मा होनो स्किनफ्राव माबाफ्राव मा होनो थाम्फै बानो हायिनि बे रलनफोर मोनोना बेफोरखौबो माने फुननानै लानाया मोजां आरोना जाहाथे थाम्फै बानो हायिनि ओमफ्रायहाय बिदिनो बे ड्रेन आरिफोर बेफोर खाथियावहाय बेफोरखौ साफा खालामनानै लानाय ओमफ्राय आरोबाव बे दै जमा जानानै थायोना बे दै जमा जानायफोरखौबो जाहाथे बे खाथियाव दोना बेफोर औ दा बेबायदिनो जोङो होबथानाय खालामनो हायो ओमफ्रायहाय दा जाथारोब्लाबो बेखौ थाबैनो फाहामथाय लानांगौ आरोना फाहामनांगौ ओमफ्राय फाहामोब्लानो हाखायो थाब एसे जायोब्लानो जोङो माने ब्लाड टेस्ट खालामनानै मोजां ट्रिटमेन्ट प्रपार ट्रिटमेन्ट लाबानो डक्टरफोरनिफ्राय मोजां ट्रिटमेन्ट लाबानो बे मोजां जागोन आरोना बेखायनो जाहाथे बयबो सांग्रां जायो एसे एनै जादों होननानैहाय जाहाथे ओरैनो न'आव थाबाय थानो नाङा ओरैनो फार्मासियावहाय मुलि लायलाबायनानै लोंलाबायनो नाङा बेनो आरोना बयबो सांग्रां जायो जाहाथे बेखौनो आङो बुंनो सानदोंमोन नोंथांमोननि सेरावहाय ओमफ्राय बिराद दुखुनांथाव जादों आंनि बे जोंनि एक्स स्टुडेन्टआहाय बिराद गोसोखांबाय थादों आङो गोदो माने बिसोरखौ फोरोंनाय बिसोरजों जेबायदि रायलायनाय बिसोर माबायदि रायलायोमोन बे माबायदि रायलायोमोन माने गोसोआव फैबाय थादों आरोना बिनि मिनिनाय बिनि रायलायनाय बेफोर गासिबो गोसोआव फैबाय थादों माने गोसोआव दंथारो बिसोरखौहाय गोबाव समब्लाबो गोदोनि स्टुडेन्टसबाबो माने जायफोरखौ गोसोआव थायोना बांसिनानो गोसोआव थाजोबखायो आङो ओरैनोबाबो ओमफ्राय नामफोरखौल'सो एसे बावो आरोना बेखौथ' आङो नामफोरखौबो गोसोआव दङ मानसिखौबो गोसोआव दङ बिराद बोरैबा मोनदों आरोना दुखु मोनदों आङो बिराद गाज्रि मोनदों आरोना गोसोआहाय बेखायनो जाहाथे बयबो सांग्रां जायो आरो सांग्रां जानायावबो माब्लाबा जाफ्लाङो नङा होमब्ला होबथानो हाया जाफ्लाङो नङा होमबा बे जानायावहाय बेखायनो थाब ट्रिटमेन्ट ला आरोना बेखौनो आङो बयनिसिमबो बुंनो सानदों सानसुथिर जाबाय दुगैखांबाय सि सुखांबाय नै दख'ना सुखांबाय माबे थौ मावैसो थौ
बेजों जेबो भिडिअ खालामबो मोना ओरैबायदि उपद्रुब खालामो मिनदोंसो थांबावनो ओरैबायदि उपद्रुब खालामो दे फिथा बानायनो बैयावहाय फिथा मा बानायगोन नोङो फिथा फिथा बानायसै दे बेयाव फिथा बानायसै दे नै मालाय गेलेनायनि सिगां थाम्फै मुलि सिथाब जागोरो ओमफ्राय सेस गस्लायावहाय माबा मा होनो थाम्फै अरैनि रलन फुननानै फैजोबखाबाय गेलेनोसैबाथाय गावहा बेबायदि थाम्फै मुलि सिथाबनो थिनखायो मुलि होननानै बियो आरोना बे गस्लायाव सिथाबग्राखौहाय नै मैया माबानायखौनो बोखारनो रोङाखै बे मैयानिसोमोन मोनसेया नै गस्ला गाननायाव गाज्रि मोननो नाङा मानो होनबा दख'नाया सामफ्रामबो सुनांगौ जायो आंहाबो ओमफ्रायहाय आङो बेखायनो दा क्लासावबो थांनाय जाबाय थायो नालाय ओमफ्राय बे डिउटियाव थांनाय जाबानो दख'ना सुबाय थानाय जायो सामफ्रामबो ओमफ्राय जा गिदिर ना ओरैनो ओइ जेबो खालाम ओमफ्राय बेखायनो आङो माने ओरैनो थानायावहाय न'आव थानायावहाय गस्लाफोरखौनो गाननानै थागासिनो दा बेबायदिनो फैनाय जायो आरोना माबा माने सामफ्रामबो सुबाय थानांगौ जाखायो सानसेयावनो न'आव थानायाव गानबावबा आरो गांनै जायो बेखायनो मेङोना बिरादनो आरो बिदिबो टाइम गैखाया सुबाय थानो सि सुबाय थानो माबाय थानो सुनायाथ' ओरैनो सुनाय जाखायो आरोबाव खस्थ' जायो आरोना सानसेयाव गांनै दख'ना सुनांगौबा ओरैनो एखमबाथ' गांनै गांथामबाबो सुयो गांथाम गांब्रैबाबो सुयो एखमबा जेन'बा डिउटियाव थांनानै एखमबा सुनो मोना अखा हानाय माना सान्दुं दुंबा बिराद सुयोना बे आलादा खिन्थु सामफ्रामबो सुबाय थानांगौआ दिगदार आरोना बेबायदि गांनैनो दख'नाफ्राबो बिराद जामोना माइदि होनायफोरासो बांसिनखा नालाय आंना माइदि होनायफोरखौनो गानो ओइ बेयाव दाथां जिबौ थायो ओमफ्राय लस जायो आरोना न'आव थानायाव गानबा नै फिथा बानायदों दे बानायदो औ बख'दो फिथायानो गावजोब्बाय नै ओंख्रिफ्रा जोंना साननि ओंख्रिफ्रा खामब्रेंगा भाजा बे जाबाय फुलकबि आलु लाब्रा माखासे जाखांबाय माखासेफोर दा सानैनि बाहाग दंबावो बियो नैबे जाबाय खुसिया ओंख्रि अन्थाइ बाजाब मोनबा मोजां जागौमोन अन्थाइ बाजाबानो गैला नै ओंख्रिया आंना लगायनानै जानोसै लोगोफोर दहाय फुंनि रागा जोंनायखौनो दासिमबो नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै आङो ओमफ्राय दहाय फुङावनो माने ओरैबायदि रागा जोंदों बेबो सोरखौ रागा जोंदों सासे मानसिखौ बे मानसिया सोर बेनि नामखौ आं नुदों प्रमद बसुमतारी बे जे कमेन्ट हरदों बे कमेन्टखौ आङो ओरैबायदि रागा जोंदों नुनानै माने आङो जेबो बिदि नायजाथावै बा खोनासंथावै दासिमबो जेबो नोंथांमोननि सेराव जेबो लाबोफेराखै थेवबो बेबायदि गाज्रि सोदोब बाहायनाया माने बाहायनोब्ला आंनि भिडिअसफोरखौ दानायखा आरोना बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायग्राफोरनि थाखाय आंनि चेनेला नङा बेखौ आं बुंखायो आंनि भिडिअसफोरखौहाय आंनि फेमिलि मेम्बार्सजों लोगोसे आंनि स्टुडेन्टसफोर नायो मिथिबाय फेमिलिनि मानसिफोर नायो आलदा मानसिफोर फेमिलिनि ज' जानानै नायनो हायो खिन्थु बे नायग्राफोराबो कमेन्ट्सफोरखौ नुयो नङा होमबा बे कमेन्ट्सफोरखौ एफा गाज्रि कमेन्ट्सफोरखौ बेखायनो आं दोनखायाबो आरोना आं दोनखायाखैबो आङो जे मैया जे भिडिअ होदोंमोन मैया बा दाख्लि जे भिडिअ होदोंमोन माबा मा होनना बुंदोंमोन सिन्दुर फोथा सिन्दुर थुबा आंहा मा प्रब्लेम जायो बेखौ आं खिन्थादोंमोन बिथाङा मोनथिया जानो हागौ गोबाङानो मोनथिखागौ आंनि मा प्रब्लेम बा मा काहानि मा जानानै दं बेफोरखौ मोनथिखागौ थ' रावनियाबो जेबो कमेन्ट्सआ गाज्रि नङा हो
आङो नेगेटिभ कमेन्ट्सफोरखौ दोनो हो खिन्थु आङो स्लें वर्ड्स बाहायनाय बेबायदि कमेन्ट्सखौ आं दोना मोजां मोनाबा मोजां मोना नायनो नाङा ओमफ्राय बेबायदि जानला मोनला कमेन्ट्सबो हरनो नाङा जुदि जेबो डिटेल्सखौ मोनथियाबा स्लें कमेन्ट्सखौ आङो माबायावबो होआ स्क्रिनावबो होनानै होआ देखायाबो ना आङो डाइरेक्ट दानखायोसो थेवबो आङो बे प्रमद बसुमतारीखौ होननो लुगैनानै बे खोथाखौ होननाय जाबाय माने बेबायदि स्लें वर्ड्स बाहायनो नाङा नोंहाबो फिउचार दङ नोंनि फिउचारावहाय नोंनि बिब' बिनानाव सोरबाया जुदि नोंनि फिसा फिसौआ बेबायदि जाहैयोबा बुजिगोन आरोना थ' बेबायदि जानला मोनला मिन्थिया हसिया बेफोरबायदि कमेन्ट्सखौ हरनो नाङा बेनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दहाय सिगाङाव दे बुंदोंमोन बे लोमजानाय मानाय बेफोरनि फारसे सांग्रां जानानै था बयबो डक्टरनि ट्रिटमेन्ट लानांगौ ब्लाड टेस्ट खालामनांगौ बेनो आरोना मोजाङै ट्रिटमेन्ट प्रपार ट्रिटमेन्ट लानांगौ बेखौनो आं गले गले बुंबाय थादों होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं